नोंथाङा सासे गोदान इउटिउबार नामा? जुदि नोंथाङा सासे गोदान इउटिउबार अब्ला नैबे भिडिअआ नोंथांनि थाखाय जोबोदैनो बानजायनां जागोन। मानोना बे भिडिअआव आं नोंथांनो दिन्थिनानै होगोन जोङो माबोरैहाय जोंनि भिडिअ रानिं टेक्स्ट होनानै जोंनि भिडिअखौ अट्राक्टिभ आरो बिउटिफुल खालामनो हायो। खुलुमबाय। आंनि मुङा रमेन टेक्निकल बड' इउटिउब चेनेलाव आं नोंथांखौ बरायबाय। दिनैनि भिडिअ आं नोंथांनो दिन्थिनानै होगोन जोंनि भिडिअ जोङो रानिं टेक्स्टखौ माबोरै होनाय जायो आरो होनानै जोङो जोंनि भिडिअखौ माबोरैहाय अट्राक्टिभ खालामनो हायो। गोबां मोजां इउटिउबारफोरानो रानिं टेक्स्ट होनानै गावसोरनि भिडिअखौ अट्राक्टिभ आरो बिउटिफुल खालामनानै गोबां भिउआर्स मोननो हादों। नोंथाङाबो जुदि सासे मोजां इउटिउबार जानो लुगैदों आरो नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ अट्राक्टिभ खालामनानै नोंथाङाबो भिउआर्स मोननो लुगैदोंब्ला अब्ला बे भिडिअखौ नोंथाङा जोबजासिम नाय, भिडिअखौ स्किप दा खालाम। नंगौ लोगो, नोंथाङाबो नोंथांनि भिडिअ रानिं टेक्स्ट होनानै नोंथांनि भिडिअखौ अट्राक्टिभ खालामनायजों लोगोसे भिउआर्सखौ नोंथाङा बारायनो हायो। नाथाय जागायनायनि लोगो नोंथांनो फोरमायनो नागिरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब सोदोबाव थुनानै बेखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे बेल आइकनाव दाबायनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशना नोंथांनिसिम मोनहैबाय थायो। थ' फैदो लोगोफोर जोङो स्क्रिनसिम थांदोनि। लेट्स गो। गिबियावनो आं नोंथांनो दिन्थिनो नागिरग्रोदों रानिं टेक्स्टआ माखौ बुङो आरो बेखौ जों नुनायाव माबोरै नुयो। आंहा मोनसे भिडिअ दङ, बे भिडिअ आंनिया रानिं टेक्स्ट होखानाय दं, आं बेखौ दिन्थिना होनो नागिरदों। अब्ला नाय नोंथाङा नैबे मोनसे भिडिअ आंनियाव रानिं टेक्स्ट होनाय दङ। नोंथाङा नैबे नुनो मोनदों सिङाव गाहायाव खायसे सेन्टेन्सफोरा आगदानिफ्राय आगसिथिंजाय बेबायदि दावथ्रोदलांगासिनो दङ। बेबायदि टेक्स्टखौनो जों बुङो रानिं टेक्स्ट होननानै बुङो। नोंथाङाबो जुदि नोंथांनि भिडिअ रानिं टेक्स्ट होनो लुगैदों अब्ला बे भिडिअआव आं नोंथांनो जोबोद मोजां दिन्थिना होनो नागिरदों। नोंथाङा भिडिअखौ जोबजासिम नाय, नङाब्ला नोंथाङा बुजि मोननाय नङा जों रियेलि माबोरैहाय रानिं टेक्स्टखौ जोङो जोंनि भिडिअ माबोरै होनाय जायो। रानिं टेक्स्टखौ जोंनि भिडिअ होनो थाखाय नोंथांनो मोनसे मबाइल एप्लिकेशननि गोनांथि जागोन। बेनि मुङा जाबाय काइनमास्टार। नोंथाङा नैबे आंनि मबाइलनि हम स्क्रिनाव नुनो मोनदों, नैबेनो जाहैबाय काइनमास्टार। अफकर्स नोंथाङा गिबियावनो काइनमास्टारखौ खुलिनो नांगोन। अब्ला आं बेबायदि थुनानै होबाय। नोंथाङा बेयाव प्लास सिम्बल नुनो मोनदों, बेवहाय जोङो थुनानै होगोन। बेवहाय एमटि प्रजेक्टआव नोंथाङा थुनानै होगोन। दानिया जोङो बेवहाय मोनसे भिडिअखौ लानानै फैगोन, जोङो जाय भिडिअनि सिङाव जोङो रानिं टेक्स्ट होनो नागिरदों। अब्ला गिबियावनो नोंथाङा नैबे मिडिया होननाय अपसन नैबे नुनो मोनदों, बेवहाय जोङो थुनानै होगोन। बेनि उनाव जोङो जोंनि बै भिडिअखौ सायख'गोन। अब्ला नैबेयाव आंनिया बे भिडिअआ दङ, आं बेखौ थुनानै होबाय। बेनि सिङाव नैबेयाव मोनसे भिडिअ दङ आंना, आं बे भिडिअआव रानिं टेक्स्ट होनो नागिरदों, बेखायनो आं बेखौ सिलेक्ट खालामनानै होबाय। सिलेक्ट खालामनाय लोगो लोगोनो नुनो मोनबाय नोंथाङा नैबे भिडिअआ जोंनि नैबे टाइम लाइनाव फैबाय। दानिया जों बेखौ फार्स्ट स्टार्टिं पजिशननिफ्राय लाबोफिनगोन। लाबोफिननो थाखाय नोंथाङा नैबे सिम्बल दङ गाहायाव, बेयाव थुनानै होगोन। दानिया जों बे भिडिअखौ खनसे प्ले खालामना नायग्रोनि। प्ले खालामनो थाखाय नोंथाङा नैबे प्ले अपसनाव थुनानै होबाय। अब्ला नुनो मोनदों बे भिडिअआव जेबो रानिं टेक्स्ट गैया, नैबे सिङाव जेबो रानिं टेक्स्ट नुनो मोनाखै नोंथाङा। अब्ला जों बेवहाय रानिं टेक्स्ट होनो दिनै सोलोंगोन। अब्ला एगेन जों भिडिअखौ नैबे स्टार्टिं पजिशननिफ्राय लाबोनो थाखाय नैबेयाव थुबोगोन जोङो। अब्ला आं बेबायदि थुनानै होबाय। आं भिडिअखौ नावमानो जोंहाय लांना लागोन। रानिं टेक्स्ट होनो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन, नैबे अपसन नुनो मोनदों नोंथाङा लेयार होननाय अपसनाव नोंथाङा थांगोन। अब्ला बेवहाय नोंथाङा थुनानै होबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे टेक्स्ट होननाय अपसनाव थुनानै होगोन। दानिया नोंथाङा बै सेन्टेन्सखौ लिरगोन जाय सेन्टेन्सखौ नोंथाङा बै भिडिअनि गाहायाव रानिं खालामनो लुगैदों। अब्ला आं बेवहाय लिरबाय थेंक्स फर वाचिं माय भिडिअ। बेनि उनाव नोंथाङा नैबे अके सिम्बलाव थुनानै होगोन। थुनाय लोगो लोगोनो नुनो मोनबाय दानि बै लिरनाय सेन्टेन्सआ जोंनिया नैबे भिडिअनि गेजेराव फैबाय। बे सेन्टेन्सखौ जोङो गाहायाव लाबोनानै लागोन। बेबायदि थुथाबनानै बेखौ बेबायदि गाहायाव लानानै फैबाय। बे टेक्स्टखौ जों गिबियावनो कालार होना लाग्रोगोन। कालार होनो थाखाय जों नैबे कालार अपसनाव थांगोन। अब्ला बेयाव थुनानै होबाय। दानिया हमनानै लाबाय आं बेवहाय गोमो कालार होनो लुगैदों, अब्ला गोमो कालारखौ सिलेक्ट खालामबाय। बेनि उनाव नोंथाङा नैबे अके सिम्बल बेयाव थुनानै होबाय। अब्ला नुनो मोनदों नोंथाङा जोंनि नैबे सेन्टेन्सनि टेक्स्टफोरा गोमो कालारनि जाबाय। दानिया जों बेवहाय मोनसे खामानि मावबोगोन, जों बे टेक्स्टनि उनथिंजाय मोनसे बेकग्राउन्ड कालार होगोन। बेखौ होनो थाखाय जों मा खालामगोन, नैबेयाव खायसे अपसन दङ, बे अपसनाव जोङो मोनसे
background color होननाय optionखौ नागिरगोन अब्ला सिङाव बेबायदि जों scroll खालामलांबाय थायोब्ला नुनो मोनदों नैबे background color होननाय दङ नोंथाङा नैबे slide option slide bar खौ नोंथाङा बेवहाय थुनानै OK खालामनो हागोन अब्ला नोंथाङा नुनो मोनदों नैबे टेक्स्टनि उनथिंजाय मोनसे गोसोम कालारनि माबा background color नुनो मोनदों दानिया जों मोनसे खामानि मावबोगोन full with background बे ओंथिया मा बेनिफ्राय बेसिम जोङो खालामनो लुगैदों बेखायनो जों बे full with background आव बेखौ अन खालामनानै लाबो दानिया जों मा खालामगोन नैबे हमनानै लाबाय नैबे background कालारखौ जों मोजां नुवाखै अब्ला बेनि backgroundखौ कालारखौ चेन्ज खालामनो थाखाय नोंथाङा नैबे कालार अपसनाव थुनानै होगोन थुयोब्ला बेयाव कालार अपसन ओंखारगोन बेनि मादाव नोंथाङा जायखिजाया मोनसे अपसनखौ सायख'बानो जाबाय हमनानै लाबाय आं नैबे ब्लू कालारखौ सायख'बाय आं बेनि उनाव नैबे OK सिम्बलाव थुनानै होबाय अब्ला नुनो मोनदों जोंनिया मा जाहैदों नैबे टेक्स्टनि background कालारा बेबायदिहाय जाहैबाय दानिया जों OK सिम्बलाव थुनानै होगोन OK थुखांनायनि उनाव जों मा खालामगोन दानिया नैबे टेक्स्टखौ जों मा खालामनानै लागोन जोङो एन्टायर भिडिअनो होनो लुगैदों बेखायनो जों अलपमान बोफ्लावना लागोन बोफ्लावनो थाखाय बेखौ जोङो सिलेक्ट खालामगोन बेनि उनाव जोङो बेबायदि बोफ्लावनानै होगोन दानिया नैबे टेक्स्टखौ सिलेक्ट खालामनानै लागोन बेनि थाखाय बेबायदि थुनानै हो बेनि उनाव नोंथाङा नैबे आगसिथिंजाय मोनसे नै साबि बायदि अपसन नुदों बेखौ जों एनिमेशन की होननानै बुङो नोंथाङा बेवहाय खनसे थुनानै होगोन अब्ला आं बेबायदि थुनानै होबाय थुनानै होखांनायनि उनाव नोंथाङा नैबे टेक्स्टखौ आगदाथिंजाय नोंथाङा बेखौ लानानै फैगोन थ' बेबायदिहाय लानानै फैगोन नोंथाङा ओरैबायदि लानानै फैबाय था नाथाय मोनसे खोथाखौ नोजोर लाखि नोंथाङा बेवहाय नोंथाङा मोननैसो हांखोखौ बेबायदिहाय नुजानाय दोन नङाब्ला नोंथाङा प्रब्लेमाव गोग्लैगोन मानो प्रब्लेमाव गोग्लैगोन दसेनो बुंगासिनो दङ दानिया नोंथाङा मा खालामगोन नैबेखौ आगसिथिंजाय लानानै थांगोन अब्ला आं बेबायदि आगसिथिंजाय बोथ्रोदना लानानै थांबाय बेबायदि जोबथारनायसिम आं बेबायदि दोनबाय दानिया नोंथाङा नैबे आगदाथिंजाय मोनसे प्लास सिम्बल नुनो मोनदों बेखौ एनिमेशन की होननानै बुङो बेवहाय जोङो खनसे थुनानै होगोन थ' थुखांनायनि उनाव नोंथाङा मा खालामगोन नैबे टेक्स्टखौ नोंथाङा मा खालामगोन बेबायदि आगसिथिंजाय लानानै थांफिनगोन अब्ला नोंथाङा बेबायदि आगसिथिंजाय लानानै बेखौ कमप्लिटलि खोमाहै अब्ला बेयो टेक्स्टआ कमप्लिटलि ओजोंहाय गोमाहैबाय नोंथाङा बेबायदि खालाम बेनि उनाव नोंथाङा नैबे OK सिम्बलाव थुनानै होगोन OK सिम्बलाव थुना हैनाय लोगो लोगोनो जोंनिया खामानिया जोब्बाय दानिया जों बेखौ नायनोसै टेक्स्टआ जोंनिया रानिं जाना जायाखै दानिया गिबियावनो जोङो जोंनि नैबे भिडिअखौ जों स्टार्टिं पजिशननिफ्राय लाबोफिनगोन OK अब्ला लाबोफिनबाय दानिया जोङो नैबे प्ले अपसनाव जोंहा थुनानै होगोन अब्ला नाय नोंथाङा नुनो मोनदों नैबे जोंनि टेक्स्टआ बेयाव सिङाव मा जादों बेबायदिहाय खारनो हमदों अब्ला आसा खालामो नोंथाङा बुजि मोनबाय आंनि भिडिअखौ नायनानै माबोरैहाय नोंथाङा नोंथांनि भिडिअआव रानिं टेक्स्ट होनाय जायो अब्ला उननि भिडिअआव नोंथांखौ लोगो मोननायनि मिजिंजों दिनै एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों हेभ ए नाइस डे जै बोराइ बाथौनि